खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। दिनै जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव सासे फावखुंगुर फैनो नागिरदों आरो बिथांनि मुंखौ नोंथांमोना मोनथिगोन लासैनो आरो लोगोसे बे फावखुंगुरा जोंनि बर' हारिनि फेमास आरो मुंदांखा। स' बिथांजों जोङो सावरायनायनि सिगां माखासे बाथ्रा बुंग्रोनो सानदों। जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर जोंजों लोगोसे दंफायो दायो समायना बसुमतारी। बिथाङा जोंनि चेनेलजों माखासे खामानि मावफानाय आगान सुरदों बा सोलोंहांगासिनो दङ। स' जायनि जाहोनाव आं बिथांखौ दिनै लाफादों। स' जों दिनै जोंनि आलासिखौ बरायनो सानबाय। बिथांनि मुङानो जाबाय मिस्टार धोरोम खुंगुर स्वर्गियारी। प्लिज वेलकाम। स' अननानै फैदो बिथाङा जोंनि स्टेजआवहाय। स' बिथांखौ जोङो बरायनो सानबाय। स' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय जोंनि स्टुडिअसिम लेंहरनायनि उनावहाय। स' दायो जों नोंथांजों गोबां बाथ्रा सावरायनो सानदों नोंथांनि लाइफ स्टाइलनि सोमोन्दै आरो लोगोसे नोंथाङा सासे मडेलिं बे लाइफआवहाय माबोरै फार्स्ट जाबोखो बोरै माने बिनि बे लाइफनि गेजेराव नोंथाङा माबोरै दं दायो सोलिलांगासिनो दं ना जोबथ'बाय ना बेलेग खामानि मावगासिनो दङ ना आरो दायो एट प्रेजेन्ट नोंथाङा मा खामानि मावगासिनो दं बिनि सोमोन्दै जों रायजो राजाजों जोङो माने सावरायनायाव नोंथांजों सावरायनायाव जों रायजो राजानो खोन्थानो सानगोन। लोगोसे फार्स्टआवनो आं बेखौ गोसो गोरबोजों बुंगोन नोंथांखौ वेलकाम टु माय स्टुडिअ बिएम सोदोब चेनेलाव। रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिखागौ जोंहा धोरोम खुंगुर स्वर्गियारी बिथाङा जोंनि बर' हारिनि जाखांफु सासे एक्टर आरो फावखुंगुर आरो लोगोसे मडेलिं। स' बिथाङा गोबां माने एवार्डबो देरहाबोबाय। स' बिथाङा फारि फारि गाव खोन्थालांसिगोन। जेरै आं फार्स्टआव बुंग्रोनोसै मिस्टार ग्लबेलावबो बिथाङा बेयावबो गोबां मुं मोनबोबाय आरो लोगोसे बिथाङा मोनसे एलबाम दिरुनदोंमोन संगिना ब्रह्मजों। संगिना ब्रह्म आब'खौनो होनना बुंसै आं बिथांखौ। ओमफ्राय लोगोसे बिथांनि बे एलबामनि मुङा जाबाय सना सना मोन। सना औ सना नै गोबां मोजां मोनदां। मिउजिकआ खिन्थु बिराद मोजां मोनदों बियो। बिनि मिउजिकखौ बिराद मोजां मोनदों टिउनखौ। अके स' थेंक इउ फैनायनि थाखाय खेबसेबाव। स' नोंथांखौ आं बेखौनो सोंनो लुबैग्रोयो फार्स्टआवहाय नोंथाङा बेसिकेलि प्लेसआ नोंथांनि नेटिभ प्लेसआ बहानि? आंनि जोनोम जायगाया जोनोमा गामियावनो जादों। गामिनि मुङा दियालकुसि बे सुबाया नाथिपारा आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोलैयो। आदसा ओमफ्राय नोंथाङा इडुकेसननि सायावहाय बुङोब्ला? एजुकेसननि सायाव बुङोब्ला आंनि स्कुलिंआ गामियावनो जादों। रङिया आन्चलिक बाथौ मिसनाव। बेयाव आंनि क्लास 1 to 4 जादों। ओमफ्राय आंनि हायार सेकेन्डारिया केबि दियालकुसि हायार सेकेन्डारि स्कुलाव। माने आं क्लास 1 निफ्राय 10 सिम बर' मिडियाम। ओमफ्राय आङो 11, 12 खौ सिम्बायसिस एकाडेमियाव थांदों आरो साइन्स स्ट्रिमाव। आफ्टार HS आङो ग्रेजुवेसननि थाखाय राजस्थानाव थांदों डक्टर के एन मोदी इउनिभारसिटियाव जेरावनोखि आंनि बेचेलार्स इन आर्किटेक्चारखौ कमप्लिट खालामदों। आदसा आदा गिबियावनो बिएम सोदोब स्टुडिअ'आव बरायनाय थाबाय नोंथांखौ। गोजोन्थों। आंनि कुइसना जाहैबाय नोंथांनि हबिसफोरा मा मा? आंनि हबिसफोरा आगोलो बिदिनो गान खोनासंना मोजां मोनोमोन। ओमफ्राय स्केचिंआव एसे शक दङमोन आगोलो। जायनोखि आंना मा होनो आर्किटेक्चाराव मेनलि जोंना स्केचिंफोर थायो ड्राफ्टिं थायो पेन्सिलफोरजों। स' बेयाव माने हेल्प खालामहैदों आरो एसेब्लाबो। जेब्ला आङो केम्पासाव सहैनायनि उनाव आङो जिम खालामनायखौ स्टार्ट खालामदों। ओमफ्राय बेनि उनाव जिम खालामनायनि लोगोसेनो आं मडेलिं केरियाराव हाबलांबाय। बेनि उनाव एक्सट्रा हबि हिसाबै बुंनो थाङोब्ला एट प्रेजेन्टआव आंना एक्टिंआ आंनि हबि टाइपनि मानोना बे आंनि प्रफेसनाव गोलैया। ओमफ्राय आरो जिम खालामनाय बे मोननै आंनि हबियाव टाइपआव दङ आरो दायो एट प्रेजेन्ट। आदा नोंथांनि न'खराव सोर सोर दङ? आंनि न'खराव आंनि आइ दं ओमफ्राय बाबा दं ओमफ्राय सासे फंबाय दं। आदसा आंनिफ्राय कुइसन बेयो दायो नोंथाङा दासान्दि मा खालामगासिनो दङ ओरैनो दायो माने नोंथाङाथ' फिल्म इन्डास्ट्रियाव बर'नि फिल्म इन्डास्ट्रियावथ' खामानि मावबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथाङा दासान्दि आरोना आफ्टार लकडाउन दाथ' लकडाउनखौ फोजोबनाय बायदियानो जाहैबाय। स' नोंथाङा दासान्दि मा खालामगासिनो दङ? नोंथांनि हबिया मा बेखौथ' नोंथाङा आर्किटेक्चाराव बुंबाय। दायो बिनि गेजेराव नोंथाङा दायो दासान्दि फिल्म शुटिं खालामनाय बा भिडिअ एलबाम बानायनाय बा ओमफ्राय नोंथांनि बे आर्किटेक्चारनि लाइफआवनो दंना ना आरो बेलेग एट प्रेजेन्टआव बुंनो थाङोब्ला आङो आंनि मेन प्रफेसना जाबाय आर्किटेक्ट। स' आं आर्किटेक्टबा आङो दायो स्वर्गियारी आर्किटेक्ट्स होननाय जोंनि फार्म दङ। माने आंजों आंनि सासे बिदा दंफायो जों सानैजों माने बेखौ माबा खालामगासिनो। स' दायो मेनलि आङो आर्किटेक्टनि फिल्डआवनो आङो एसे बिजि जाना दंथ'यो। ओमफ्राय एक्टिंफोरखौ जुदि सोरबाफोर लिंहरोबा माने जेरैबायदि
बेफोरखौ रायजोफोरा जेब्ला अननाय मोनोबा माबा मोनसे मोजां नुनायनि थाखाय लिंहरनायखायनो आंबो माने खालामो आरो सम मोनोब्ला So you are a good hero, you are a good actor for both of people, you know that. And नोंथांनि बडिफोरा गोबां माने सिख्लाफोरखौ इन्सपायर माने एकदमबारे मा होनो बेखौ हायना नांहोयो मिथिबायना बिदि बडि बानायनायावबो बिराद खस्थ' दङ माने गोसो बायदि जानो मोना गोसो बायदि थानो मोना बे टाइपनिनो आरो डिसिप्लिन मेनटेन खालामनो गोनां जायो डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौ मालाबा गोखाबो जानो गोनां जायो नामा मालाबा माने एक्चुअली आंना गेजेराव मा जादोंमोन बिदिनो दा शुटिं दंमोन आंना नैबे नोंजों होननाय एलबाम रिया ब्रह्मनि बिथांनि प्रडाक्शननि आन्दाराव ओमफ्राय गानखौ बिटुआ होदों आरो जोंना बिटु नार्जारिया ओमफ्राय डाइरेक्टरनि नामा दीपक दे आरो जोंना बिसोरो जुबिन दामोन जोंनो आगोलनि खामानि मावग्रा स' आं बे शुटनि थाखाय आङो 1.5 मास दायटआव दंमोन आरो बै अनलि बिकज अफ द्याट शुटिं बे एलबामनि थाखाय बेयाव मा जादोंमोन आङो माने एकदम हाई प्रटिनाव दंमोन ओंखाम जाला ओमफ्राय दैलि दाउजों दाउदैजों ओमफ्राय बिदिनो पनिर सनिर जानानै नांगौ आरो माने एक्चुअलि मा जायो नोंथांनि माने जा बडि वेट साप'ज नोंथांनिया 75 किल' दं स' नोंथाङा 75 बा एप्रक्सिमेटलि 140 to 150 ग्राम्सनि भितराव प्रटिन माबा थानांगौ आरो बडियाव थानांगौ ओमफ्राय बे ओंखामफोरखौ एसे गारनांगौ फेट थानाय बुस्थुफोरखौ थाव जानो मोना मा जानो मोना होमब्लानिया मा जायो माने जोङो आगोलनि उन्दैनिफ्रायनो जोङो ओंखाम जाना देरखानाय मानसि जोंनियाव जिमान गोथाव बुस्थु जा रुटियानो जाबाय बा बिराद भेराइटिसनि बुस्थु थाबाबो जेब्लासिम ओंखाम हाबा होमबाना जोंनि देहाया माने बे उखैनाया जोबा आरो जोंना उदै बुंनाय बायदि मोना ओमफ्राय बिदिनो एकदम हाई प्रटिन थानाय टाइमाव आंनो एसे लुगैबाय आरोना गोखै जानो थाखाय मोखै जानो स' मोखै जानायाव आं मैथाजों नाजों जाबाय साननै बेक टु बेक ओमफ्राय नेक्स्ट दिना सेस जाखादोंमोन आरो डाइरेक्ट हाई प्रटिनाव थानायाव जेरैबायदि गाइखेराव दै गारनानै मा होनो मोखैखौ होयोब्ला जेरैबायदि जायो बिदि डाइरेक्ट फुड पयजन जानानै बिराद खस्थ' जादों आरो स' बिदिनो जानानै आख' डाइटआव लाबोफिनबाय फैयै बिदिनो खुनुरकम माने शुटिं जोबनायसिम आं गावखौ हमथाना लाखिबाय आरो शुटिंआ जोब्बायना शुटिंआ जोब्बाय दा गोसोबायदि जानो मोनसै गोसोबायदि जागासिनो आरो अमानिफ्राय गोसोबायदि आरोना गोसोबायदि जागासिनो आच्छा ओमफ्राय नोंथाङा माब्लानिफ्राय नोंथांनि बे मडेलिं लाइफखौ स्टार्ट जागायजेनदोंमोन आंनि मडेलिं लाइफखौ बुङोब्ला आं जेब्ला आङो केम्पासाव दङमोन जों राजस्थानाव केन मड इउनिभारसिटियाव स' जोंना कलेजावनो जोंना केम्पासनि माबा फेस्ट जायोना स' बेयाव आं पार्टिसिपेट खालामदोंमोन जोंनि सिनियरफोरजों मोनसे ग्रुप होदोंमोन आरो ग्रुप मोननै ग्रुपनि गेजेराव कम्पिटिसनमोन स' आं बे मडेलिं स्टार्ट जानायनि सिगाङावनो आं जिम खालामनायखौ स्टार्ट खालामदोंमोन खिन्थु बे जिम खालामनायाव रावबो ट्रेनार गैयामोन आरो माने जेरैबायदि सासे मानसिनाव जिखुनु खामानि मावब्ला गुरुनि दरखार जायो होनना बुङो स' बिना ट्रेनार रावबो गैयालासिनो खालामदों आं टाइम लादों खिन्थु खस्थ'बो जादों हारसिं सोलोंनाया एसे बांद्राय टाइम लायोना स' बे केम्पासनिफ्राय आं मडेलिंआ कलेजाव स्टार्ट खालामनानै आफ्टार डेट आङो नैयाव आसामाव फेर एन्ड लाभलि मेगा मिस्टार नर्थ इस्टआव बेयाव पार्टिसिपेट खालामबाय बेयाव माने लाइक जोंना टाइमिंआ एसे मिलायदोंमोन आरो सेमिस्टारनि एग्जामा जोब्बाय ओमफ्राय आंबो सुटियाव फैदोंमोन न'आव ओमफ्राय 2016नि ओमफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामनानै नुबाय मानसिफोरा लाइक बहुत सापर्ट खालामदों आंबो माने एक्चुअलि बे मोनसे मा मोजांमोन 7 स्टेट्स जोंनि नर्थ इस्टनि बेनि गेजेराव जायोमोन बे बेयाव माने 7 सिस्टार्सनि गेजेराव स' गोबां बेलेग ट्राइबफोरनि गोबां गुबुन मानसिफोरखौ लोगो मोन्दों मोजां नांदों रायज्लायनो मोन्दों ओमफ्राय बिसोरनि कालचारफोरखौ बुजिदों माबायदि ड्रेस दं माबायदि गैया थ' बेयावनो फार्स्ट टाइममोनखि आं गावनि बर' हारिखौ बेयाव रिप्रेजेन्ट खालामनाय आरो मडेलिं चान्स मोन्दोंमोन बेयाव आङो मिस्टार फार्स्ट ट्रेक उइनारखौ मोन्दोंमोन रायजोफोरा गोबां भट होनायनि जाहोनाव जायनि थाखाय आङो माने रायजोफोरनिसिम आङो सानफ्रोमबो मोनसे माबा थागोन मा होनना बुङो बेखौ गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थायो थेंकफुल आरो माने रायजोफोरनिसिम आरो बेनिफ्रायनो आंना मडेलिं केरियारा एसे आपग्रेड जालांबाय आरो बेनि उनाव आङो कलेजाव माने जोंनि राजस्थानाव JCRC होननाय मोनसे कलेजाव इन्टार कलेज कम्पिटिसन जायो स' बेयाव आं डाइरेक्ट उइनारनि टाइटेलखौ मोन्दों आरो मिस्टार रिदम होननाय बेनिफ्राय आं थांबाय मिस्टार इन्डिया मेनहान इन्टारनेसनेलाव
बेयाव सिलेक्शन जाबाय सिलेक्शन जानानै बेयावबो मोनसे गावनि मोनसे माबा मा होनना बुङो हारिखौ रिप्रेजेन्ट खालामनानै बिसोरबो सोङो कि नोंसोरखौ माने मोनसे बयनाबो मोनसे माबा दङ माने खर'आव हाबनाय कि नोंसोर बायदि नुनाय मानसिफ्राथ' इण्डियान जानो हाया होननानै बे बुस्थुखौ मोनहैयो आरो एसेबाबो जिमानबाबो एसे भाइब्सखौ मोनहैयो ओमफ्राय बेयाव थांनानै पार्टिसिपेट खालामबाय ओमफ्राय बेयाव मिस्टार पपुलार मिस्टार इस्ट इण्डिया ओमफ्राय मिस्टार ग्लबेल इण्डियाखौ टाइटेलखौ मोनबाय आरो जायनि थाखायनोखि आङो बे इन्टारनेसनेल जा दङ माने मिस्टार ग्लबेलाव इण्डियानिफ्राय जाना माने सासे बादायारि महरै इण्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनो मोनदों आरो स' बेनिखायनो आं नोंथांखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो नोंथाङा जे जोंनि बर' हारिनि ड्रेसखौ लानानै नोंथाङा बै समावहाय मिस्टार ग्लबेलावबो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन ड्रेसखौ नोंथाङा फोसावदोंमोन बा इन्ट्रडिउस खालामदोंमोन स' समायनाया मा सोंनो दंबावो नोंथाङा नोंथाङा दासिम मोनबेसे भिडिअ गाबोखो आंनि जुदि नोंथांमोना नायोब्ला फार्स्ट भिडिअ आंना एसामिस मोनसे भिडिअ दङ एकदम फार्स्ट आरो बेयो औ बेखौ माने जोंनि बर' सिंगार बिग्राय होननाय दङना बिग्रायलु होननाय बे बिग्राय ब्रह्म बिथाङा नङा सिनियरा नङा बे एसे बिसोरनिख्रुइ जुनियर आरो औ दायो बे मा होनना बुङो बे लोगोरि होननाय फिल्माव रोजाबदों हिर'ग्राफा मोनथानायाव बे सिंगारामोन आरो बे फार्स्ट टाइमनि थाखाय एसामिस मिउजिक भिडिअ बानायदोंमोन जौबन होनना बुंनाय बेयाव फार्स्ट एक्टिं खालामदों ओमफ्राय बेनि डाइरेक्टरा राजिब रनावमोन आरो बेनि उनाव आंना बर' मिउजिक भिडिअआ सना नोंखौ लाना सिरियै ओमफ्राय बे हेल'गां हाजोनि होननाय बैसागो बे टटेल मोनबा दङ आरो एसामिसजों लानानै ओमफ्राय दा मोनसे आरो एक्सुवेलि मोननै दंबावो फैनो गोनां मोनसेया धीराज प्रडाक्शननि आन्दाराव माने कमप्लिट एसे मोननैसो शर्ट लानो दंबावो बे कर'नानि सिगाङाव लानायमोन आरो बेयाव बिटु नार्जारिनिनो गान दङ ओमफ्राय आदा धीराज प्रडाक्शननि आन्दाराव दङ आरो टटेल दायो माने कमप्लिटेडा मोनबा जाहैबाय आरो फैनो गोनां मोननै दंबावो आरो नोंथाङा दायो मा खालामगासिनो दा समाव आं आगोलबो बुंखांखाबाय कि माने एज ए आर्किटेक्ट हिसाबैनो माबा माने प्रेक्टिस खालामगासिनो दङ दायो एक्सुवेलि एसे माने अनेस्टलि बुंनो थाङोब्ला नोंथांमोननियाव बैसोबो जागायलांबाय न'खरनि मानसिफोरखौ नायनो गोनां जाबाय गावनि आथिङावबो गसंनो बिदिनो आरो बे हिसाबैनो दायो एक्सुवेलि बेफोर लाइनाबो मोजां बयनिबो लाइननि केरियारनि मोनसे माने आप्स एन्ड डाउन्स थाखायो स' दा एक्टिं केरियारबा आं बहुत बुस्थु सेक्रिफाइस खालामनांगोन फिल्म मोनसे बानायनांगौबा आङो 1-2 मास टाइम नांगोन आंनो आखायाव खमबाबो नांगोन जुदि उखा जानला मानला बानायबा बेलेग एसे मोजाङै बानायनो थांबाथ' टाइम होनांखागोन गावनो आंनि माइन्डसेटखौ माबा खालामनांगोन केरेक्टाराव हाबनो थाखाय स' दायो आङो बेफोरखौबो आं लांबाय थागोन लोगोसेनो खिन्थु बे बुस्थुखौ माने मा होनना बुङो दा एज एकदम आर्किटेक्ट हिसाबैनो फुल फ्लेजेडलि मावगासिनो आरो प्रफेसनेलि आरो बुस्थुआ आदसा स' माने आर्किटेक्ट माने डिजाइनिं सिस्टेम खालामनाय औ डिजाइनिं माने बेयाव सोब हाबजोबो आर्किटेक्टनि आन्दाराव जोंना माने 5 इयार्सनि कर्स स' नोंथांनिया बेयाव इन्टिरियरनि हाबजोबो लेन्डस्केपिं हाबो बा माने न'नि बिल्डिंनि कन्स्ट्राक्शननि माने अल एभ्रिथिं इन्टिरियर डिजाइनाबो जोंनि पार्ट अफ जोंनि मोनसे सेमिस्टाराव थाखायो माने शाहरुख खान बे बलिउडनि एक्टर शाहरुख खाना बिनि हिन्जावाबो इन्टिरियर बिसोरो लाइक इन्टिरियर डिजाइनार खालामो जों आर्किटेक्टआ लाइक बिसोरनि माबाफोरा जोंनियाव थाजोबो नलेजफोरा स' जों इमप्लिमेन्टबो खालामो जों बानायोबो थारमाने आदसा ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंनो लुबैबाय नोंथांनियाव नोंथाङाथ' गोबां हेन्डसाम एन्ड जोंनि बर' हारिनि बा गुबुन जाथिनि सिख्लाफ्राबो खोब नोंथांखौ एखेबारे नोजोर होबाय थायो अबजार्भ होबाय थायो माब्लाबा खावनासो लांसिन बायदि मोनबाय आङो अब्लाबो आं नोंथांनिफ्राय मोनथिथारनो लुबैबाय नोंथांनाव दायो सिंगोल ना डाबल ना ट्रिपल ना दायो एक्सुवेलि आं सिंगोलानो दंथ'यो दायो माने आं बिदि नङा आं रिलेसनशिपआव गैयामोन होननानै बुङो दङमोन आंबो रिलेसनशिपआव खिन्थु ब्रेकआप जाबाय आरो आंना दायो ब्रेकआप जानानै दायो एट प्रेजेन्टआव गावनि खामानियाव लाना एसे कनसेन्ट्रेटेड बिथिं दोनथ'ना दङ दायो गाइस so you can try on the Mr. Dharam Kumgar Surgari so he is a single right now and you will get better than her who was ex your खाफालाव जा लिरनाय दं बेखौ माबासिगोन आरो दायो स' रायजो राजाफोर नोंथांमोना नायगासिनो दङ जों धोरोम खुंगुर सरकारिजों जों सावरायगासिनो दङ स' नोंथांनि दायो एलबाम बानायनाय जाय मोननै दङ बेथ' थाबैनो रिलिज जागोन बायदि मोनबाय आङो आरो आसा खालामो थाबैनो रिलिज जाथों आरो नोंथांनि प्रफेसनेला जाहैबाय दायो आर्किटेक्ट स' बेजों लोगोसे नोंथाङा फिल्मफोर गानो गोसो गैया ओरैनो फिल्मफोर गानायखौ एक्सुवेलि आं दायो गावखौ माने
पारफेक्ट आर्किटेक्ट माने आर्किटेक्टआथ' बे जोंनि प्रफेसन जाबाय पारफेक्ट एक्टर बायदि मोननानै लायाखै मानोना आं दाबो सोलोंनो गोनां बहुत बुस्थु दङ थारमाने जिहेतु डाइरेक्ट गाव सोलों आं बेखौनो आगोल बुंदों जे गुरु थानांगौबा आं माबाफोर लाइक बेनि सायाव आङो स्टाडि खालामनाय होनबा हमना ला काइन्ड अफ बे नेशनेल स्कुल जेनेबा ड्रामा स्कुलफोर थायो बेफोरनिफ्राय एक्टिं खालामना मोननाय मोनबा लाइक आं बांसिन गोसो होबावनो हागौमोन आरो जेनेबा सापस हमना ला नोंनो सोरबा प्रजेक्ट होबाय फिल्मनि थाखाय होमब्ला बेखौ इगनर खालामगोन ना गुरुखौ नेगोन ओरैनो दायो गुरु माने आं दायो सानदोंखि माने गावखौ एसे इमप्रुभ खालामबावनांगोन मानोना दा लाइक मिउजिक भिडिअ'आव जों खालि एक्सप्रेसनजों गेलेयो मेक्सिमाम फिल्मावबा जोंनि डायलग माबाया नांगोन डायलग विथ डायलग आरो एक्सनबो डाइरेक्ट माने एखे टाइमावनो जाजोबनांगोन आरो ना स' होमबाना एसे पारफेक्ट जानायखौ आं लुगैयो आरो माने एसे टाइम लाबावगोन नांगौ देग्लाय खालामाबा लाइक उनाव 1-2 बोसोरसो उनाव जेब्ला आं गाव सानोखि आं हागोन होमब्ला आं खालामगोन आरो स' समायना नों कुइसन दंबावो नामा नोंहा कुइसना जोबथ'बाय स' समायनानिया कुइसना जोबथ'बाय स' आं दा नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैगोन दायो नोंथाङा सिंगोल नङा होमबा स' बे हिसाबै नोंथाङा दायो न'खौबो नायगासिनो दङ नङा होमबा स' नोंथांनि न'खराव साबैसे दं होनदोंमोन आं नोंथांनिफ्राय फंबाय सासे दं मा बाबा दङ नोंथाङा देरसिन आं देरसिन ओमफ्राय दा नोंथाङा न'खरखौ नोंथाङा नायगासिनो दं आरो आं नायनाय माने मा बाबा मोनाबो नायगासिनो एक्सुवेलि येस रायजो राजाफोर नोंथांमोनहा मिथिगौ ना बिथांनि बिफाया सासे टिचार आरो लोगोसे ओमफ्राय बिमाया सासे लेक्सारार स' नोंथांनि आइ आफायाथ' नोंखौ खोब सापर्ट होदों औ बिहामजो नांगौ बायदि बिहामजो नांगौखौथ' दा बुंथ'वाखै जिहेतु दा एसे नायबोदोंखि माने बेसेबां खामानियाव आग बारायनायखौ एसे लुबैदों आरो बिसोरबो न'खरनि मानसिफोरा ओमफ्राय दायो नोंथाङा दायो मडेलिं खालामदों बेखौ गारबायना ना ओरैनो दायो मडेलिंखौ आंनि माने साननाय बादिब्ला जेरैबायदि हबि थायोना नोंथांनिया दा हबिखौ माने जों जेरैबायदि हबि मोनसे लाखियोब्ला गान मोनसे खोनासंबाय थाबा जों गान खोनासंथाबबाय थानो मोजां बे टाइपनि आरोना बिदिनो बा सोरबा फुटबल गेलेनो मोजां मोनो बिराद गेलेनो मोजां मोनो स' आंबो बेखौ बिराद इन्टारेस्टआव लाबाय लानानै आंनि बादिब्ला आरो जे आङो स्टेट लेभेलनि रिप्रेजेन्ट खालामनानै बे इन्टारनेसनेलसिम जि रिप्रेजेन्ट खालामबाय स' बेसिम आंनि माबाया मा होनना बुङो जार्निया माने बियाव जोब्बाय बायदि मोनबाय आरोखि आं माबा मोनसे जोबनाय बायदि माने बेनि उनाव आङो माने आग बारायनो सानाखै आरो खिन्थु मालाबा बहाबाफोर जुदि मा होननानै बुङो प्रग्रामफोराव जाज हिसाबै लिङोब्ला आं थाङो बा माबायदि बिसोरखौ गाइड खालामनांगौ माने गाइडफोरखौ होयो आरो स' मोनसे दासो मोनसे माबा मा होनोमोनलाय बड'लेण्ड डान्स सिजन 1 जादोंमोन बेखौ मिथिदोंमोन नोंथाङा आं बेखौ मिथियाखै स' बेखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिसनावहाय खालामदोंमोन ओमफ्राय बेवहाय राजेन बसुमतारिया बेखौ दैदेनदों आरोना स' बे बिथाङा इंखंनिनो अनार इंखंनिनो अनार स' गोबां खोथा नोंथांजों रायज्लायबाय दिनै स' नोंथाङा आं नोंथांनिफ्राय मिन्थिनो लुबैदों नोंथाङा बर' मिडियाम फरायनाय ना इंलिस मिडियामाव फरायनाय ओरैनो आं बर' मिडियाम फरायनाय बाट इउ स्पिक भेरि फ्लुएन्टलि इन इंलिश लेंगुवेज फ्लुएन्टलि माने एथ' फ्लुएन्टलिथ' बुंजाया माने गोबांनो बिदि माने आगोल जेब्ला बे इंलिस मिडियामाव थांबाय मेट्रिकनि उनाव माने आगोलनिफ्रायनो आंखौ आंनि बाबाया इंलिसाव एसे माबा गुरुत्वखौ होसिनदोंमोन आरोखि उनाव थांनानै जाहाथे प्रब्लेम जाया मानोना जोंनि बुंनो थाङोब्ला बर' मिडियामाव थानाय स्टुडेन्टफोरनि मेन प्रब्लेमानो जाहैबाय जेथिया लेंगुवेजखौ चेन्ज खालामनो गोनां जायो मानोना मानसिफ्रा जेबो बुजि मोनला ब्लेंक जाजोबो बहुत स्टुडेन्ट दङ जायनाखि 11-12आव थांनानै बहुत मार्क्सफोरखौ खम लाबोनो हायो स' आंनि बादिब्ला एसे माने दा स्कुल कलेजफोरावबो जुदि इंलिसखौ एसे गुरुत्व होयोब्ला जिहेतु माने बर' मिडियामा जोंना क्लास 10नि उनाव गैया बिदि नङाखि माने बर' मिडियाम फरायबानो सोरबा मानसिया माने साक्सेसफुल जानो हाया बिदि नङा जिखुनु लेंगुवेजजोंनो मानसिफोरा फरायनानै साक्सेसफुल जानो हायो खिन्थु बे गावनि इन्टारेस्टनि सायाव जायो आरोखि माने गाव गोसो होयोब्ला सोब बुस्थुखौनो हायो आरो बे हिसाबै आচ্ছা दासान्दि इलेक्सन सोलिगासिनो दङ आं इलेक्सननि मोनसे बाथ्रा सोंसै नोंथाङा बिटिआर एकर्ड आरो बिटिसि एकर्ड जाय जाना थांबाय बिएस एकर्ड जाना थांबाय बिटिसि एकर्ड जाना थांबाय दा बिटिआर एकर्ड जाबाय नङा होमबा स' बिनि बेलायाव माखासे सुबुंफोरा बुंगासिनो दङ बिटिआर माने बिटिसि बिटिआर एकर्डनि सायावहाय गोबां बाथ्रा सावरायगासिनो दङ नोंथाङा बिनि सायाव माखासे एनालाइज खालामबाय नामा ओरैनो नोंथांनि मथेब्ला बिटिआर एकर्डआ मोनगोन ना मोनमाराखै जायफोर बुंदों मोनाखै दायो एक्चुअली पलिटिकेलिथ' इनभल्भ नंखाया मानसिया जिहेतु आङो माने जास्ट नोंथांनि मथेब्ला आरोना नोंथाङा जुदि एनालाइज खालामदोंब्ला बेखौ बुंनो हागोन एनालाइज खालामनाय माने दायो जुदि आं सोरनिबा रावनिबो सापर्ट लायालासिनो जुदि बुङोब्लाबो दायोथ' जेरैबायदि नोंथाङा आं जास्ट मोनथिनाय मथे जोंना ट्राइबेल लेंगुवेजनि मोनसे एकर्ड माबा मोनसे मोन्दोंना जोङो नै लास्ट ट्राइबेलनि सेपारेट मोनसे डिपार्टमेन्ट मोनसे मोन्दों बर' मिडियामनि स' बिदि नुनायाव माने
जेबो गैयालासिनो माबा मोनसे एसे माबाफोर जालांगोन बायदि मोनसे आसा दङ आरो इयुनाव जि हमना ला सेन्ट्रेल इउनिभारसिटि जोंहा मोनदों जोंहा मा होनोमोनलाय जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो लोगोसे CIT आनो जा CIT आथ' ओरैनो आपग्रेड जाखाबाय इउनिभारसिटि ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा NIT मोनदों ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा मा होनोमोनलाय जोंहा नेरिम बेफोरखौ मोनदों ओमफ्राय बिनि गेजेराव मेडिकेल कलेज केन्सार हस्पिटाल केन्सार बेफोरबायदि मोनदों स' बिनि गेजेराव आरो लोगोसे जोंहा सेपारेट बे माबायाथ' मोनखादों सेपारेट डाइरेक्टरेटखौ बे इमप्लिमेन्ट जाबाय आरो आरो जोंनि अफिस माने बर' रावा अफिसियेल लेंगुवेज माबायाव जाहैबाय जोंहा आसामनि गेजेराव एसिस्टेन्ट नङा होमबा स' बिनि गेजेराव बे मोनसेयावबो आरो लोगोसे गोबां माखासे प्रजेक्ट दंबावो बेफोरखौ मोनदों स' बेफोरखौ नायोब्ला नोंथांनि मथेब्ला मोनगोन ना मोनाखै बेफोरखौ जुदि एक्चुअलि दा जोबोद माने एसे डेभेलप जालांगासिनो लासैनो स' जुदि बेफोरो बुस्थुआ आं जुदि जिहेतु अलरेडि लिस्टआव गोलैबाय स' दिनै नङा गाबोन एसेबाबो जुदि मोजाङै बोलो होनानै बयबो जयै थाङोबा होमबाना बे जालांनो आसा दं दाथ' फिउचारनि बाथ्राखौ आंबो माने जुदि बे इमप्लिमेन्ट जायोब्ला अभियासलि लाइक माने जोंना डेभेलप जागोन बेलेग जिखुनु जाबा बेखिनि माने जुदि इमप्लिमेन्ट जायाब्लाथाय जानाय नङा आरो इमप्लिमेन्ट जायाब्लाबो जुदि मानसि एक्चुअलि बेफोरनिख्रुइ बांसिन मेटार खालामो कि जोंनि फरायसाफोरा माबायदि जोंनि हारिखौ दैदेनलांनो हायो बेफोर लाइक जोंनि सोरबा माने जोंनि मा होनना बुङो बे हारिनि डेभेलपमेन्टनि थाखायथ' जों फरायसाफोरा जुदि बांसिन एजुकेटेड जायोब्ला जों गावसोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ गाव बासिना लायोब्ला होमबाना जों अलरेडि डेभेलप जालांगोन खिन्थु बेफोरखौ जोंनि एक्सट्रा मोनसे आइडेन्टिटिनि थाखाय इमानखिनि जोंनि हारिया बे बुस्थुखौ लानानै इमान दावराव दावसि जानो गोनां जाबाय जिनाहारि जानो गोनां जाबाय बेफोरनि थाखाय बेफोरखौ नांगौ बेफोरखौ आं बिदि बुङाखै नाङा होननानै बिसोरनि बेलेग मोनसे दंखायो टपिक आं जे एज ए स्टुडेन्ट हिसाबै एज ए कमन गाइ हिसाबै आं बुंगोन कि माने फरायनायखौ जों जुदि बांसिन गुरुत्व होयोब्ला जुदि जोंनि गेजेरावनो IAS IPS जुदि आरो दिनै मोना नङा मोनदों खिन्थु जों मोजोमसे आखायाव लाना जों साननो हायो खैजोन मानसि दङ नोंथांनि मथेबा जेनेबा बे इउनिभारसिटि बा इनस्टिटिउटआ फैयोब्ला जोंना गोबां मानसिफ्रा हाइलि गोरों जागोन IAS IPS आरो ओंखारबावनो हायोबा जोंहा बांसिन गोग्गाथावना बाथ्रा मोनो स' थेंक इउ मिस्टार धोरोम कुंगुर स्वर्गियारि एन्ड फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नोंथांजों रायज्लायनानै गोबां मोजां मोनबाय आरो लोगोसे गोसोआबो गोबां गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला बर'नि सासे एक्टरजों जों दिनै लोगो मोन्दों आरो सासे मडेलिंजों बिथाङा ओरैबायदि हेन्डसाम रायजो राजाफोर बिथाङा सासे सिंगोल ओमफ्राय गाइस ट्राइ खालामनो हागोन आरो ना थेंक इउ स' माच स' आंनि गोसोनिफ्रायबो BM सोदोब चेनेलसिम आंनि थाखाय जा सम बिदि मोनबाय जेराव आंनि गोसोनिबो माने फंनैसो बाथ्राखौ बा आंनि राव बा आंनि अपिनियनखौ लाखिनो होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय लोगोसे नोंथांनि बे निउस पर्टेला चेनेला जाहाथे आरो गोबां जौगालांबावथो आरो गोबां मोजां डेभेलपमेन्ट जाबावथो बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांसिम आसा खालामनानै आंनि थेंक इउ स' माच